जे मेडिकल कलेज को जोङो जुदि गनायथि मोननांगौबा मेडिकल काउन्सिलनिफ्राय आरो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मेडिकल काउन्सिलनिफ्राय अब्ला जोंहा माखासे नर्म्स दं बे नर्म्सआ फुलफिल जानांगौ दा मेडिकल कलेज गंसे जानांगौब्ला बे मेडिकल कलेजाव माने मा होनो बायदिसिना बेमार जब्रा जानाय मानसिफोरनि माने बेमार नायजानो फैनाया 400निबो बांसिन नांगौ माने प्राय 400 खावसे 450सो जानांगौ आरो मा 450सो जुदि जाबाय थायाबा मा साननाय जायो बिनि फरायसाफ्रा माने मोजाङै बेबायदि माने मा होनो देहा फाहामनायनि बेलायाव बिसोरो बेमारिखौनो मोजाङै नायनो मोनाखै ओंखायनो बिसोर रोंगौथि गोनां जानो हाया बेबायदि मोनसे माने बाथ्रा फैयो आरोखि बिनिखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव दा माने पेसेन्टफ्रा फैनांगौनि थाखाय दिनै बेवहाय जितु जोंनि सिभिल हस्पिटाल बे सिभिल हस्पिटालनि माखासे माने जायफोर बाराद्राय इमारजेन्सि नङा बे इमारजेन्सि नङैफोरखौ बेवहायनो नायहोनायनि बेबस्था माने आसाम गभर्नमेन्टनि हेल्थ डिपार्टमेन्टआ बेखौ खालामनानै होदों दा बे बेलायाव क'क्राझारनिफ्राय बेफोरबायदि माखासे बिफानखौ बेवहाय नायनाय आरो बिनि मेसिनारिखौ लाबोनो नागिरनायाव माखासे मानसिफोरनि गेजेराव मोनसे गोरोन्थि सानलायनाय फैदों गतिके आं सानो बे बेलायाव क'क्राझार जिल्लानि रायजो राजायानो जयै गासै आफादफ्रानो आरो गासै दैदेनगिरियानो जयै सावरायलायनांगौ बाथ्राया जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेजाबो थानांगोन आरो क'क्राझारनि सिभिल हस्पिटालावबो इमारजेन्सि मानसिफ्रा बेवहाय ट्रिटमेन्ट लानो हानांगोन आरोखि दा ओंखायनो दिनै मेडिकेल कलेजाव जोंहा 30निबो बांसिन स्पेसियलिस्टफोरल' नङा प्रफेसारफोर एसिस्टेन्ट प्रफेसारफोर दंफैजोबो जायफ्रा गोबां रोंगौथि गोनां डक्टर गतिके बेवहाय जोङो गुवाहाटी जिएमसिम बा कचबिहार बा बेबायदिनो बङाइगावफ्राव थाङालासिनो क'क्राझार मेडिकेल कलेजाव बिनिख्रुइ साबसिन हामसिन डक्टरफ्रा दा दंजोबो नाथाय जोंनि मानसिफ्रा बे बाथ्राफोरखौ बारा बुजियैखाय क'क्राझार मेडिकेल कलेज देबोरगावआव थांनो नागिरा आरो बे थांनो नागिरैनि थाखाय माने बेमारि मानसिफ्रा बेवहाय नुजाथिनाया खम जायो आरो बिनि थाखायनो मेडिकेल काउन्सिलनि जितु माने मा होनो बेवहाय पारमिसन मोननांगौआ आरो बे मेडिकेल कलेजआ एफिलिएसन मोननांगौआ उनावहाय गोब्राब जाहैगोन बिनि थाखाय जाहाथे मेडिकेल कलेजाबो थायो आरो सिभिल हस्पिटालबो थायो बिनि थाखाय सरकारा बे खामानिखौ मावबाय थादों अदेबानि जायगायाव बायदिसिना लकेल इसु लादों बेयो फैयो सेन्टिमेन्ट नाथाय बिदिखौ खालामबाय थाया जासे जोंनि मानाव गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायलायनानै मेडिकेल कलेजाबो जाहाथे सिकिउरिटि मोनो आरो जोंनि जितु देहा फाहामसालि बेबो मिनिमाम माखासेथ' दिबरगाव थांजोबनो हायो खारन बयबो गामिफोरनिफ्राय थाङो बे गामिफोरनिफ्राय थांनाय बेमारिफ्राथ' देबोरगावआव डाइरेक्ट थांनो हाजोबो गतिके क'क्राझार टाउनाव जाब्रबनाय मानसिफ्रा जाहाथे इमिडियेट ट्रिटमेन्ट मोनो बिनि थाखाय क'क्राझार माने सिभिल हस्पिटाला बेबो सोलिबाय थागोन बे लेभेलसिम गतिके बेखौ जोङो रायलायलायनानै दिहुननांगोन लामाखौ खालि जों बादाल' होबाय थायोबा प्रतिबादल' खालामबाय थायोबा मोननैबो थानाय नङा डक्टर थानाय नङा सोरबा थानाय नङा दावराव दावसि जायोब्ला अब्ला मेडिकेल कलेजाबो उनावहाय बन्द जाहैगोन आरो सिभिल हस्पिटालाबो नोरजिया जाहैगोन आरोखि ओंखायनो बे बेलायाव बे फिसा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं दंलायो आं सानो सावरायलायोबानो बे जेंनाया जोबो